दानस्रां नार्जारिया इरम शर्मिला खौ लानानै जितु एग्जाम्पल होदों होननानै बे टटेलि नंखाय बाथ्रा बियो भित्तिहीन मानोना बे समाव XNDB वेलफेयर एसोसिएशना जोनोमानो जायाखैमोन मालाय मावनायखौ क्रेडिट लानो थाखाय ओरैनो नंखाय बाखायखौ फोसावदों खुलुमबाय मानाव गेदेर दुलाराय रायजो राजा आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गोरों गोरा बुद्धिजीबी गासैनोबोसिम बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे फैगौ इस्टार सानडेनि गाहाम हामलायनायखौ बाहोग्रोनाय जाबाय आरो दुलाराय रायजो राजाफोरनिसिम जों मिथिहोनो सानदोंदि थांनाय साननैसो सिगां XNDB वेलफेयर एसोसिएशन मुंनि मोनसे आफादा मोनसे प्रेस मिट होदोंमोन बे प्रेस मिटनि सायाव जों मोनसे खेंफोरथि होनो सानदों रायजो राजानि खाथियाव जों क्लियारिफिकेशन खालामनो सानदों बेनि नंगुबै बेनि रियेलिटिखौ जों इउनाइटेड फराम अफ XNDB आफादा दाजेननायनिफ्राय जोंनि XNDB फोरनि जि जेंना आरो जोंनि मुंख्लं नखरफोरनि जेंना जोंनि वेलफेयारफोरनि जेंना गोबां जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावदों आरो जों सरकारखौ नारसिनदों आसाम सरकारखौबो जों नारसिनदों BTC सरकारखौबो जों नारसिनदों बेनिफ्राय जों सेन्ट्रेल सरकारखौबो जों नारसिनदों जों खननै दिल्लीयाव थांदों दिल्लीयाव थांनानै IBनि डिरेक्टर तपन डेका सारखौ जों लोगो हमदों बिनि थ्रुयै जों हम मिनिस्टारनिसिम मेमरेन्डाम एबा गोसोखां बिलाइ जों गथायहरदों प्राइम मिनिस्टारसिम जों गोसोखां बिलाइ गथायहरदों बिनि अनगायैबो जों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो जों सावरायदों थांनाय 27 आगस्ट 2023 बेयाव जों गिबि अफिसियेलि जों आसाम गभर्नमेन्टजों जों सावरायदों ब्रह्मपुत्र गेस्ट हाउस खारघुलियाव बे समाव आफसुआबो थाफादों आरो जों जोंनि जेंनाफोरखौ लानानै जों सावरायदों बेनि उनाव जों 3/5 माने 3/5/2024 बेखालिबो जों डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों बेयो बाक्सा जिल्लानि सिखिरि गेस्ट हाउसआव बे समाव मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दंमोन बेहाय जों जोंनि जेंनाफोरखौ लानानै सावरायदों जोंनि केसफोरखौ लानानै सावरायदों जों स्पेसियेलि बे समाव जों NIA केस आरो भुटानाव थानाय जोंनि केस बेनि सोमोन्दै गुरुत्व होनानै जों सावरायदों बैखालिनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों प्रमद बर'खौ बिथोन होदों जे गांसे लेटार लिरना हो भुटान गभर्नमेन्टनो जायफोरा भुटानाव दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनायनि बागै बेनिफ्राय आं थांगासिनो दं आं थांनानै आरो गुवारै सावरायहैगोन होननानै बिथाङा बिथोन होदों आरो बे मथेनो भुटाननिफ्राय जोंनि जि 6 जन जोंनि दावहारु लोगोफोर दंमोन बेखौ जों रिलिज खालामनो हादों बेखौबो जों इउनाइटेड फराम अफ XNDB आनो गभर्नमेन्टखौ नारसिननानै बेखौ जों साक्सेस जानो हादों बेनि अनगायैबो नेपालाव सासे दङ बे केसनि सोमोन्दै सावरायदों केशव फुएल मुंनि सासे जोंनि केडार
दाबो नेपालनि जेलाव दङ बिथांखौबो इन्टारनेशनेलि माने मा राहाजों जों रिलिज खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों सावरायदों आरो 28 आगस्ट 2024 माने बेखालिबो जों चीफ मिनिस्टारजों जों सावरायदों आरो चीफ मिनिस्टारा बिथाङा खोथा होदों थाबैनो जों गासै अफिसियल्स को लानानै गासै पुलिसनि आरो सेक्रेटारियेट लेभेलनि गासैखौबो लानानै थाबैनो सावरायगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो नेक्स्ट टाइम फैयै फैयै 21 सेप्टेम्बर 2024 बेखालि all Assam government officials, bureaucrats, chief minister खौ लानानै जों सावरायदों बेखालि मानगोनां स्पिकार जोंनि बिस्वजित दैमारी सार बिथाङाबो दंमोन केबिनेट मिनिस्टार उखा गरा ब्रह्म बिथाङाबो दंमोन बेनिफ्राय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर बिथाङाबो दंमोन बेनिफ्राय रनज पेगु मिनिस्टार सार बिथाङाबो दंमोन बेखालिनो फारि फारि गासै पइन्टफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो बैखालिनो डिसिसन जादोंमोन जे जितु एनआई केसनि सोमोन्दै जों सावरायनायाव बिथां चीफ मिनिस्टारा बुंदों जे मोनसे अपसन दङ जे सेन्ट्रेलनिफ्राय एनआई जिहेतु सेन्ट्रेलनि केस बे सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव जों लाबोफिननो हायो जे स्टेट जुडिशियारिनि सिङाव लाबोनानै बिथांमोननि केसखौ जों लासै लासै फोजोबनोसै होननानै बिथाङा बुंदों आरो सेक्रेटारिफोरखौ बेखौ माइ नोट्स लानो थाखाय बिथाङा बिथोन होदों बेबायदिनो बेखालिनो गासै केस जोंनि साख्रि बाख्रि बेलायावनो जा बेनिफ्राय गटे नर्थ ईस्टआव जोंनि केस थानाय आसाम नागालेण्ड मणिपुर मिजोराम अरुणाचल मेघालय वेस्ट बेंगल गासै केसफोरखौ बोरै उइथड्र खालामनो हागोन मा सिस्टेमजों खालामनो हागोन बेनि बागैबो जों गुवारै सावरायदों आरो सावरायनाय मथे बैखालिनो गभर्नमेन्ट मोनसे डिसिसन बे मोनसे फाइनेल डिसिसन लादों लानानै बे एनआई केसखौ आसामाव लाबोफिननानै बेखौ सल्भ खालामनायनि निष्पत्ति खालामनायनि डिसिसनखौ आसाम गभर्नमेन्टआ बैखालिनो लादों आरो फैनानै बे मथे बेखालि डिसिसन जादों आरो जितु केसफोरखौ माने डिल खालामनो थाखाय मोनसे पाब्लिक प्रसिकिउटर होनायनि मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन आरो बेखौ सासे एडभकेट जेनेरेल बिथांजों कन्टेक्ट खालामनो होदों आरो जों 23 सेप्टेम्बर इमिडिएट जों 23 सेप्टेम्बर खालिनो एडभकेट जेनेरेल देबजित सैकियाखौ जों लोगो हमदों आरो एनआई केसनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो बिथाङा बुंदों जे जायफ्रा माने सेन्ट्रेलनि जेरै एनआई केसआव दंमोन थाबैनो बिसोरखौ केसफोरखौ निष्पत्ति खालामनो थाखाय फोजोबनो थाखाय आखायाव लानाय जाबाय बे पलिटिकेल इस्यु जाबाय पलिटिकेल केस जाबाय बेखौ सिन्था खालामनांला बेनिफ्राय जायफ्रा फासिनि आसामि दंमोन सानै बिथांमोनाबो फासि जानाय नंला बिथांमोननि केसखौबो माने रिट्रायल खालामनानै बोरै बेखौ बासायनाय जायो बेखौ जों खालामसिगोन होननानै बिथाङा बैखालि जोंनो खोथा होदों तो खोथाया जाबाय दिनै दानस्राङा जितु बुंदों जे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना
हर सान नाजानानै बेखौ जों एनआइए केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोफिननानै बेखौ जों केसखौ फोजोबनो थाखाय खामानि मावदों होननानै बे टटेलि नंखाय बाथ्रा बियो भित्तिहीन मानोना बे समाव एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना जोनोमानो जायाखैमोन एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन जोनोम जानायनि बहुत सिगाङावनो जों बेफोर खामानिखौ मावदों दा बिथांमोना बुंनायनि जितुनिखि क्रेडिट मास्टार बिथांमोना क्रेडिट लानो थाखाय आरो रायजो राजाखौ बिभ्रान्त खालामनो थाखाय रायजो राजाखौ बिथांमोननि जितुनिखि इउपिपिएल गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल गभर्नमेन्टनि प्रति सापर्ट बोनो थाखाय रायजो राजानि गोसोखौ बोनो थाखाय नंखाय फोसावदों बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ फोलानो नागिरदों बे जोबोद माने लासिंसिं बाथ्रा जों एनआइए केसनि सोमोन्दै जे स्टेटआव लाबोफिनगोन बेखौ 28 सेप्टेम्बरावनो जों बे नटिसखौ मोननो हादों 28 सेप्टेम्बरावनो जों नटिसखौ मोननानै इनफरमेशनखौ मोनदों जों जे एनआइए केसआ आसामाव लाबोबाय आरो बेखौ फोजोबनाय जासिगोन होननानै 28 सेप्टेम्बरावनो जों बेखौ इनफरमेशनखौ मोनदों नाथाय जों मिडियानि गेजेराव बेफोरखौ जों फोसावाखै नाथाय बिथांमोना मालाय मावनायखौ क्रेडिट लानो थाखाय ओरैनो नंखाय बाखायखौ फोसावदों आरो बिथांमोना दानस्रां नार्जारिया इरम शर्मिला को लानानै जितु एग्जाम्पल होदों जे आयरन लेडि इरम चानु शर्मिला जितुनिखि 16 इयार्स हांगार स्ट्राइक खालामनानै इलेक्शन गेलेनानै मा भट मोनदोंमोन मा मोनाखैमोन बेखौ एग्जाम्पल होनानै सासे पलिटिकल एनालाइसिस्ट राजनैतिक माने विश्लेषक माने बहुत गिदिर सासे पंडित जे पांडित्य बिथाङा देखायदों बेहा जोंनि गोदान पार्टी एपीबी खौ लानानै बिथाङा खर' सानांगौ जेबो गैया बिथाङा गावनि आका प्रमोद बर' सरकार जे प्रमोद बर'नि दैदेननाय एपीपीएल सरकार बे फैगौ 4 मासनि उनाव सरकाराव फैनो हागोन ना हाया एबा देरहागोन ना देरहाया बेखौ लानानै बिथांमोना सिन्ता खालामनाया मोजां जोंनि पार्टीखौ लानानै एनालाइसिस खालामनो आरो जोंखौ माने महापंडित्य देखायनानै माने जोबोद माने हाय खालामनो थाखाय बा जोंखौ बिथोन होनो थाखाय जोंनि मानगोनां एपीबी नि प्रेसिडेंट अनजालि दैमारी मैडम को लानानै जिबायदि उक्ति जिबायदि मोनसे खोथा बुंदों जे अनजालि मैडमा फेलार जागोन मा जागोन मान सन्माना थांगोन बेखौ लानानै बिथांमोना खर' सानांगौ जेबो गैया गावसोर जे फैगौ इलेक्शनाव धुलिसात जानो थांगासिनो दङ बीजेपी नि आशीर्वाद बीजेपी नि दया आरो करुणा लानानै बिथांमोना थांना थादों बीजेपी नि जुदि दया आरो करुणा बीजेपी नि आशीर्वाद जुदि बिथांमोननि खर' सायाव थाया होमब्ला बिसोर बिथांमोननि अस्तित्व जोबगोन आरो फैगौ इलेक्शनावनो बिथांमोना धुलिसात जागोन
बेखौ लानानै बिथांमोना पलिसि स्ट्रेटेजि खालामनाया मोजां आरो बेखौ लानानै बिथांमोना सिन्ता सरसा खालामनाया मोजां जोंखौ लानानै एसेबां खरसा नांगौ बा आयरन लदि एलएडि इरम शर्मिलाखौ लानानै एग्जाम्पल होनानै जोंनि मानगोनां आफादगिरि अनजालि